बनरगाव हिसाबैथ' बिराद मोजां दिनैहाय ना इउपिपिएलआ ना बिपिएफआव थांदों ना बिजेपिआव थांदों ना बिजेपिआ इउपिपिएलआव हाबदों ना बिजेपिआ ना बिपिएफआव हाबदों जेरै दं ओरैनो दङ बनरगाव हिसाबैथ' बिराद मोजां आं गुबुन डिस्ट्रिक्टफोरखौ आं बुंनो हाया समस्थिफोरखौ बनरगाव हिसाबै माने थिगैनो दङ आरोखि इउपिपिएलआबो बिराद स्ट्रं बिजेपिआबो बिराद स्ट्रं साननैसो सिगां बिपिएफखौ नुनो मोनदों ना दा बेथ' थांगोन जाय बा बिसोरबो गोबाव बिजेपि खालामदोंमोन जाय हयथ' जाय मानसिया भुल मावनाय होखारजानाय मानसिफ्रासो थाङोथ' बिजेपिआव ओरैनो थाङा आरो सोरबा सासे लिडारा जुदि होखारजायोब्ला पार्टिनिफ्राय बे लिडारनि खिथाव निस्सय मानसि थाखायो बे बिथां लिडारानो बिदिखौ लानानै थाङो आरो बुजायनानै पाब्लिकफोरखौ दा जोङो क'क्राझारावबो बिदिनो जादों नङा होमबा राजकुमार बिथाङा 8 बोसोर बिजेपि खालामबाय प्रेसिडेन्टआ मोनबाय भुल मावनायनि थाखाय डाइरेक्ट गोजौनिफ्राय प्रेसिडेन्टखौ सिफायहरबाय बेजोंथ' मानसि थाखागोन ना प्रेसिडेन्ट हिसाबै बे मानसिखौ बे बुजायनानै लाङो आरोखि बेबायदिल'सो बिदिथ' लिडार सेरखम हाबाखै दाखालि जिहेतु सेल्फिआव बिथांमोना बुंनो दे बिसोरनि सुखु दुखुनि खोथाखौनो बिजेपिआ ओरैबायदि मोनसे पार्टि बे एकदम निस्थावान पार्टि ना नोंखौ जाहैयो ना आंखौ जाहैयो जाथिनि सेबा हादरखौ सेबा खालामनो थाखाय सेबानि थाखायसो खामानि मावनांगौ बिदि नों बे 2 नाम्बार होननाय बे जिनिसा बिजेपिआव गैया जाय मानसिया 2 नाम्बार बिजनेसाव गैया मा होनो गैया बे जायगायाव बे दा नोङो बुंबाय नोंथाङानो जेबो मोनाखै मायाखै आरे मारै मोननो पार्टिखौथ' नोङो सारा भारतबर्षआवनो 140 लाख मानसि दं नङा होमबा बे मानसिनो सोरनो होजोबनो हानांगौ जोंबो बुहुत मानसिया ओरैनो खाथिगासिनो दा बिजेपिआव बिदि मोननाय होननाय जेबो जिनिस गैया बास मिटिं थुटिं जायोबा साहा पानि खरसा मोनलोंगोन बास बेनो रायजोखौ नायनो थाखायसो बिजेपिआ बिदि 2 नाम्बार मावनो लाइन होआ सोरबा कर्मकर्तानो बिसोर फैसा होआ दा जोंनोबो बिराद गोबां कर्मकर्ता दा डाइरेक्टसो बिजेपिआ दा अरुण'दय फर्म मोनगासिनो दं दुखुथियाफोरनो मावना होनो थाखायसो लिडार ना बे लिडारा गावनि थाखायसो लाबालाबनि मावोब्ला बेलाय माथो नेता जाखै बेलाय रायजोनि थाखायसो मावनांगौ ना नंगौना नङा दिनै अरुण'दय होगासिनो दङ दा जेबो 21 लाख मानसिया दिनैहाय नोङो सारा आसामाव मोनबाय बनरगाव क'क्राझार MLA समस्थियाव 40,000 अरुण'दय रानखांबाय जों बेखौ सोर मिथिनो सिङाव मोनखुमानायखौलाय हा जोंथ' प्रचार खालामाखै नंगौना नङा बे मानसिफ्रा बेनो बिजेपिनो बा इउपिएलनो भट होआबा सोंथो होनांगौ बे मोनबा दिनै मोनदों नै 150 जननि मानसि 150 जन दिनैबो मोनलायबाय 5,000 खरि बेनि सिगाङावबो आं 150 होखांबाय आरो बेनि सिगाङावबो सेलेरिखौबो आं 50 थाखा होखांबाय गोबां होगासिनो दं नाथाय जोंनि बर'फ्रा एसे बुजिनाया दरखार दङ बिजेपि होनबा बर'फ्रा बिराद मारैबा मोनो बखियोल' नाथाय जों बिजेपिआव हाबनानैनो बे सरकारनि बुस्थुखौ जायाब्ला सोरथो जानांगौ जाखो ना गुबुन हारिनि जाहोजोबसै हा दिनैहाय बे कार्बि आलंआलाय मारैथो बिजेपि जादों डिमासावलाय मारैथो बिजेपि बिसोरबोथ' मालाय आराम सालायगासिनो दं एखे काउन्सिल सबसे काउन्सिलाथ' बे कार्बि आलंआ 1952आवनो बे सुक्ति जानाय होमब्ला पार्टियाव थानानै जाथिनि थाखाय जेब्लाबो देब्लाय मावनो हायो आरो बिपिएफआ मालायथ' 5 बोसोर बिजेपिजोंथ' 7 मन्थ्रि लानानै सरकार सालायदोंमोन ना बे समाव मोजां मोनदा गाज्रि नामा सिन्था खालामदों नोंथांमोना दा बे राजनितिनि बासाफोरसो नोंबो बिदिनो बुंगोन राजनितिनि दरजा जेब्लाबो खुला रावबो रावखौ हमथानानै थाना बन्द' खालामनो हाया जाय गोसो जागोन थांगोन जाय फैगोन नंगौना नङा मैबो जों 1000नि बारा जोंनाव जयनिं दंमोन 2000नि खाथियाव बाराथ' हुलस्थुल जानायखाय जों बारा माफोरखौ गानहोआखै आराम बिदिनो आरोखि दरजा खुला थाहैनानै फैयो नोंथ' बन्द' खालामनानै दोननो हाना थांफिनो ना मानसिया बेनो आरोखि जेबो नङा राजनिति लेंगुवेज गासिबो